बावैसो सान सिगां इउबिपिएफ हानजाया इउबिपिअनि बेरेखायै बाथ्रा बुंनायनि उनाव फिन इउबिपिएफनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारिखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै फिनजाथाय होबोदों इउबिपिअ हानजाया। बेबादिनो फिन धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजा सानजारि नोगोर दख'रा आरो सोनाब सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद एबा इउबिपिअआ गाम्बारु मोसाहारिनि हेंथायै खौरांगिरि मेल खुंनानै ओरैबायदि फोरमायो। गिबियावनो फुंबिलिनि हामलायनायखौ नोंथांमोन रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम जासिहरनाय जाबाय। दा दिनै जानखि जों मोननै दख'रा सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंना सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथां आफादगिरिया माखासे खोथाखौ बुंलांखाबाय। दा आङो बेजोंनो एसे सरजाबफानानै एसे बुंनो नागिरदों। बाथ्राया जाहैबाय जोंहा मोनसे आफाद दानायाव रावखौबो जेबो बुंनांगौ खोथा गैया आरो बुंनांगौबो थाया। दा बिथांमोननि आफादा इउबिपिएफ बिथांमोना आफाद दानायनि मुङाव सोरखौबा पार्सनेलि मुं लानानै सोरखौबा आफादखौ थांखिनानै बबेबा मोनसे काउन्सिलखौ थांखिनानै मुं खारि गोदानै आफाद दालांनाया बेयो गोरोन्थि जादों। जाहाथे बेफोरबायदि सोंखेलानिफ्राय गोजानाव थायो बेखौ आङो सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आङो गिबियाव खावलायग्रोबाय। आरोबाव जाय बिथांमोना दिनैहाय बे आफादाव हाबदों बिथांमोनखौ जोङो सिनायै नङा। बिथांमोना मोनसे आफादनिफ्राय माबा मोनसे गोरोन्थि मावनानै बोख्लायजानाय एबा बिथांमोननि मुङा जिहेतु गाज्रि जादों गाव ओंखारलांनानै थाहैनाय बिथांमोनखौसो दिनै जोङो नुनो मोनबाय दङ। आरो दाख्लै बेवहाय जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंहा आफादगिरिजों लोगोसे गासैबो सोद्रोमा बिथांमोना मोनसे प्रेस मिट होदोंमोन। बे प्रेस मिट होनायखौ लानानै धेमाजि जिल्ला इउबिपिएफनि बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट नामाथाय मन्दिर नार्जारि, दा बिथाङा बे प्रेस मिटआव होखानाय सैथो बाथ्रा बुंनायफोरखौ माखासे उल्था काउन्टार होदों। बिथांनि आखायाव प्रुफ गैयालासिनो बिथाङा जानला मानला काउन्टार होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। आरो बिथांनि सभाब सरित्रखौ जों जिहेतु मिन्थियो, बिथाङा प्रुफ गैया गारा बेफोरबायदि काउन्टारनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो गावनि दायखौ बा गावनि बिखुं जिनिरखौ गाव मोजाङै नायग्रोनानैसो गाव मोनसे आफादाव हाबनानै मोजां खामानिखौ मावनो नाजानांगौ। दा बिथांनि जिहेतु गोरोन्थि खामानि मावलांनाय जों गोबां नुनो मोन्दों, गोबां नाथिफुथि दङ। जों बेफोर बाथ्राखौ बांद्राय जुदि काउन्टार होफैबाय थायोबा बिथांनि सायाव जोङो फिन खेबसे प्रेस मिट जिरायनानै बुफुंनानै फैनो गोनां बायध' जागोन। ओंखायनो आं बुंदों दख'रानि जानानै जाहाथे बिथाङा बेफोरबायदि काउन्टारनिफ्राय होनायनिफ्राय जानगाराव थायो। आरो जोंहा सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बुंनाय बायदियैनो जोङो दिनै माखासे प्रुफआ जिहेतु जोंनि आखायाव दङ, मोनफ्रोमबो दख'रा जोंनि सिङाव दङ। मोनफ्रोमबो दख'रानि आफादगिरि बा नेहाथारि बिथांमोनखौ लोगो हमनानै मोनफ्रोमबो गामिनि दख'रानि सिङावनो गामिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जुदि सैथोखौ लुबैनो नागिरदोंब्ला लोगो हमनानै बे कपि माखासेखौ नाजावनो हागोन। आरो गोनां जायोब्ला जोङो आनसलिक आसाव जिल्ला आफादफोरखौ लानानै बे फोरमान बिलाइफोरखौ लानानै जोङो मोनसे मेल लेंनायनि थांखिबो लानाय जादों। बेखौ जोङो थाबैनो मावफिनगोन। बेनि सिगां जुदि सोरबा बिथांमोना इन्टेलेक्सुयेल बिथांमोना गामि दैदेनगिरि बिथांमोना मोनथिनो लुबैदोंब्ला जोंनि आखाइनिफ्राय लांफैनो हागोन। जुदिहाय दिनैनि बे फोरमान बिलाइ थानायफोरा नंखायब्ला बिथां गाम्बारु मोसाहारिया स्पेसियेल CM भिजिलेन्सजों मानो सिग्रोम जादों, भिजिलेन्स हाबजाखो। दा बेखौ नंखायब्लाथ' बे फोरमाना नंखायबा बिथांनि न'आव CM भिजिलेन्स थांनाय नङामोन, बिथांखौ सिग्रोमनाय नङामोन। दा बेखौबो जुदि सैथो होननानै जुदि साननायब्ला गासिबो रायजोफोरा नै फोरमाना बिलाइया जोंनि आखायाव दङ, नोंथांमोना जोंनिफ्राय लांनानै बे फोरमान बिलाइखौ नायनो हागोन। लोगोसे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो ओनसोलनि सिङाव थानाय लाइमोन सेंग्राफोरखौ बा रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे बिथांमोननि
UPPF आफाद दानायनि गुदि बिजौखौ मोनथिया गारा बिथांमोनजों बिथांमोननि इयुननि साननाया मा बेखौ मोनथिया गारा जाहाथे दा हेफाजाब हो बिथांमोनखौ बेखौ जों खावलायनाय थागोन आरो माबा मोनसे मिथिनो गोनां जायोब्ला जोंखौ लोगो हमनानै जोंजों सावरायजागोन आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जागोन। गिबियावनो खुलुमग्रोनाय बावहरनाय थाबाय। दिनै सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद लोगोसेयैनो सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै प्रेस मिट होनो सानदों। दा बे प्रेस मिटनि होनायनि थांखियानो जाहैबाय दा जोङो निउस मिडियायावहाय गोबां बाथ्राफोर खोनाबाय दङ आरो जोंनि गोदानै दाजानाय UBPF मुंनि आफादा जोंनि जिल्लानि UBPनि माखासे बुंथिनायफोरखौ लानानै बिथांमोना प्रेस मिट होफिनलायनाय जादों। नाथाय सैथोखौ जोङो दिनैहाय बे दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों बुंनो सानदों। दा दिनै बिथां गाम्बारु मोसाहारिया दा बिथाङा मोनसे समाव गोदानै दाफुंजानाय BKWSCनि चेयारमेनमोन। नाथाय गावनि माखासे गोरोन्थिनि थाखाय बिथांखौ चेयारमेन पदनिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन। दा बेनो जाहैबाय मा जोंनि आखायाव माखासे प्रुफफोर दङ जाय प्रुफखौ लानानैसो जोङो दिनै जोंनि प्रेस मिटखौ होनो सानदों। दा बेवहाय दा बिथाङा चेयारमेन हिसाबै जोंनि BKWSCनि माखासे रां अनसुंथाइ फैनायफोरनि अनगायैबो दा बेवहाय जोंनि BKWSCनि रां अनसुंथाइया 13,50,00,000 रां जायो। दा बेवहाय बिथाङा मोनसे हारियाननि स्टल इन्टारप्राइजनि गेजेरजोंहाय बिथाङा 70,49,00,000 रांनि मोनसे अर्डार होनाय जोंनि आखायाव प्रुफ दङ। बेजों लोगोसेनो आरो मोनसेबावबा दंबावो। दा बेयो जाहैबाय मा 70 कौटि रां। दा अब्ला जोङो साननो गोनां जादों आरो बिथांनि बुंनाय बा बेयाव जोङो प्रुफखौ मोननाय दा बेखौसो जोङो दिनै मिन्थिगौ जे दा बिथाङा सैथो ना गुबुना सैथो। नाथाय बिथाङा बेखौनो नंखाय आंखौ माने राजखान्थिनि लोबालोबजों आंखौ नारसिननायजों आंखौ होखारदों। दा बेबायदि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंबाय थादों। नाथाय जोंनि आखायाव दिनै जोङो प्रुफखौ लानानैसो बुंनो सानदों। दा बे अर्डारखौ नोंथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों बेखौ होनो हागोन। मानो होनब्ला जोंनि आखायाव स्टल इन्टारप्राइजनि मोनसे एग्रिमेन्ट अर्डार दा बियो दङ। अब्ला सैथोखौ नङा नङा होनबाय थायोब्लाबो जानाय नङा। जोंनि रायजोफोरनि गेजेराव मिसलेट खालामनायानो जाहैबाय मा बिथांमोना नंगौ बाथ्राखौ नङै खालामनाया मोनसे आफादनिया बे मोनसे थांखि जानो हाया। आफाद मोनसे दादोंब्ला थांखिया मोनसे समाजनि आरो राजखान्थि जौगानाय बर'फोरनि सायाव जाबायदि जौगानायनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदोंब्ला सैथोखौनो बुंनांगोन। सैथोनि अनगायै आरो गुबुन मोनसे बुङोब्ला जानाय नङा होननानै जों सानो। जाहाथे बिनिफ्राय बिथांमोनाबो सैथोखौ मोनदोंब्लाबो सैथोखौनो बुंनांगौ आरो नंखाय बुंनो नाङा। अब्लासो मोनसे आफाद गोदान दानाया मोजाङै दोननानै थागोन। नाथाय जोंनि गेजेराव रायजोफोरखौ बेले बेजे लाबोनो थाखाय बिथांमोना गोबां निउस मिडियानि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ। नाथाय बिनि गोजानाव थानाया मोजां। नांगौ जायोब्ला जोङो जोंनि सोनाब सानजारि आरो सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै मोनफ्रोमबो गामियावहाय जोङो जिथु सैथो नंगौना नङा बेखौ प्रुफ होनो थाखाय जोङो दरफ्रोमबो गामियाव बे जिथुनिखि गाम्बारु बिथांनि जा अर्डार होनाय चेयारमेन हिसाबै दा बेखौथ' बिथाङा होनो हाया। बेखौ सासे CMआसो सिबासो होनो हायो। बे अर्डारखौ होनो हागौमोन। नाथाय बिथाङा बारस'नाय खामानि मावनायाव दिनै बेखौबो प्रुफ बिबाय थादोंमोन। नंगौ नङा बेखौबो नागिरबाय थादोंमोन। नाथाय दिनैहाय बिथाङा होनो हायैलाय दा बिथांखौ चेयारमेन पदनिफ्राय बोख्लायनाय जादों। दा बेखिनिखौ आङो बुंदों। लोगोसेनो रायजो राजाखौ दिनैहाय जाबायदि सिन्थाजों लाबोबाय थादों। गोदानै दाजानाय BKWSCआ दिनै भिलेज नटिफिकेसन जायाखै। लोगोसेयैनो आरो जोंहा इलेक्सन जाबावनायनि बाथ्रा दङ। दा बेफोर सिन्थाखौ लानानै जों गावजों गाव जिथु बेले बेजे जालायबाय थायोबा सैथोखौ मिथिनानैबो सैथोखौ मिथियै बायदि जानानै थायोब्ला अब्ला जोंनि माखासे मावनांगौ खामानिफोरा आदुरा जालांगोन नामा? आरो बेखौ बयबो सिन्था होनाया मोजां।
जोंनि माखासे रायजोफ्रा मिस आन्डारस्टेन्डिंआव दिनै माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों। सैथोआ बबेयाव दंमारो नागिरदों बिथांमोना। जों बुंदों जे सैथोआ जोंनाव आखायाव दङ, नोंथांमोननोबो जों गथायनाय जासिगोन। बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों। दा बेनिखायनो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंबावनो सानदों जे जोंनियाव गोदानै आनसलिक हिसाबै UBPF आफादखौ दाफुंबाय थादों। नाथाय बिथांमोना बे दाफुंनायाव रायजोफोरखौ लानानै मोजाङै लिंफुंनानै माहारिनि जेसेबां आफादफोर दङ बिथांमोनखौ लानानै सावरायनायनि गेजेरजों दायोब्ला मोजां, जाहाथे बाथ्राया सैथोआव फैयो। दा बेखिनिखौ आं बुंथिदों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों। आरो बिथांखौ मोनसे गाम्बारु मोसाहारि बिथांखौ आं मोनसे आंनिफ्राय गुरै खावलायनाय, जोंनि दानि चिफ मिनिस्टार बसुमतारी, दा बिथाङा गोबां समनिफ्राय जोंनि जायगायावहाय बा जोंनि आसामावहाय एक्स बिएलटिनिफ्राय लानानै UBPसिम दाजेननायनिफ्राय लानानै दिनै BKWSि मोनजासिम दा बिथाङा नांथाब नाजानानै रायजोनि अलखदाव गोग्लैनाय रायजोफोरखौ माबोरै बासायनो हागोन बेखौ लानानै बिथाङा सिन्था खालामखांनायनि उनाव मोनसे आफाद दादोंमोन UBPO। बिनि उनावसो जोङो BKWSिखौ मोन्दों। आरो बे मोननायाव बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा जोङो राजखान्थि, समाजखान्थि आरो रांखान्थिनि जोङो बेलायाव जौगाखांनो हायाखै। दा बेफोर खोन्थाखौ लानानै जोङो गोबां सारि जारि सावरायनायनि गेजेरजों, इन्टेलेक्सुवेलफोरखौ लाफानानै सावरायनायनि गेजेरजों दिनै जोङो बे BKWSिखौ मोननो हाबाय। दा बेनिखायनो जोङो माखासे बाथ्राखौ सैथोखौ गारनानै नंखायखौ बुंनानै जाबायदि बाथ्रा प्रेस मिटआव होबाय थादों बेफोरखौ होनायनिफ्राय गोजानाव थानायखौ आं लुबैदों। आरो आं बारा गोबाव बुंनो सानाखै। दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौल' खावलायनो लुबैदों, नांगौ जायोब्ला जोंनि सोनाब सानजारि आरो सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा नांगौ जायोबा जोङो गामिनि रायजो राजाखौ लानानै जोङो मेलनि गेजेरजों दिनै जाबायदि जोंनाव प्रुफ दङ बेफोर प्रुफखौ जोङो होगोन। आरो बिथांमोना जेब्ला आनसलिक हिसाबै मेलखौ खालामनो थाङो बिथांमोनाबो जाहाथे आंनिफ्राय रायजोफोरखौ गुरै खावलायनाय, जाहाथे बिथांमोनखौ सोंनानै सैथोखौ नागिरो। आं बेखिनिखौ बुंनानै आंनि दिनैनि बे प्रेस मिटखौ आं एसेयावनो दोनथ'बाय।